खुलुमबाय फिथांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। नंगौ रायजोफोर 16 नभेम्बरखौहाय जोङो बर' हारिनि थाखाय मोनसे गोथार सान हिसाबै फालिनाय जायो। बे 16 नभेम्बरावहाय थांनाय 1952 मायथाइयावहाय जोंनि बर' हारिनि बर' थुनलाइ आफादा जोनोम जादोंमोन। दा बे बर' थुनलाइ आफादखौहाय बोसोरफ्रोमबो 16 नभेम्बरावहाय फालिनाय जायो। दा फैयै फैयै 16 नभेम्बरनि 2023 मायथाइसिमहालागै जोंनि बर' हारिनि थुनलाइ आफादा 72 बोसोरावहाय आगान होफैबाय। दा बेखौ लानानै थांनाय 16 नभेम्बरावहाय बर' हारिनि गोबांथार दैदेनगिरिफ्रा गाजा गोमजायै बेखौहाय जोनोम सान हिसाबै फालिनाय जादोंमोन। बे समावनो सासे बर' आइजोआ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजनि सासे गोरायुङा बर' हारिनि फिरफिलाखौहाय दिखोनायावहाय बोख्लायफिननानै लाजि फोनांनायखौहाय जोङो नुनो मोनदों। बिथाङा मिथियामोन नामा बबे फिरफिलाया थिखो जायो बबे फिरफिलाया थिखो जाया, बिनि सोमोन्दै बे आइजोआ मिथियामोन नामा रायजोफोर? आंथ' सानदों रायजोफोर बे आइजोआ गोसो जानानैनो खामानिखौ मावदों। बोसोरफ्रोमबो फालियो बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौहाय, थेवबो बे आइजोआ माबोरै मिथिया जाखो? जुदि थुनलाइ आफादनि आफादगिरिफ्रा स्ट्रं नङामोनब्ला, गोरा गोख्रों दायथ' लायामोनब्ला बे आइजोनि मावनाय हाबाया ओरैनो थासिगौमोन। बेबायदिनो सोलिलांबाय थागौमोन आरो बर' हारिखौहाय लाजि फोनांगौमोन। नाथाय आफादगिरिफ्रा गोख्रोङै दायथ' लानायनि थाखाय बे आइजोखौहाय बुजायनायनि गेजेरजोंहाय जोंनि बर' हारिनि फिरफिला आबसुनि फिरफिलाखौहाय गावनि आखाइजोंनो बिरहोफिननायखौ जों नुनो मोनदों। नाथाय रायजो राजा नोंथांमोन, गोबां इउटुबार्सफ्रा बे आइजोनि भिडिअखौहाय हगारनो हायाखै। मानो? जानो हागौ माखासे इउटुबार्सफ्रा सानसेयाव 3-4 हगारग्रा इउटुबारा बे बर' हारिनि थुनलाइ आफादनि जोनोम सानखौहाय आबसु आरो UPPLनिसो होननानै सानो। बेनिखायनो बिथांमोना बिनि गेरेन्थि मावनाय भिडिअखौहाय होनो हायाखै। आरो जोङो नुनो मोनदों बेयावहाय गोबांथार बर' दैदेनगिरिफ्रा गाजा गोमजायै फालिदों, बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौहाय मान बावदों। नाथाय अपोजिसन पार्टिनि माखासे दैदेनगिरिफ्रा बेयावहाय सासेबो बे थुनलाइ आफादखौ मान बावनायखौ जोङो नुनो मोनाखै। आङो सासेल' नुदों रायजोफोर, बर'नि थुनलाइ आफादनि जोनोम सानखौहाय मान बावनायखौ आङो सासेल' नुदों, जायनि मुङा खाम्फा बरगयारी। जोंनि बर'नि अनगायै गुबुन गुबुन जाथिनि गुबुन गुबुन पार्टिनि दैदेनगिरिफ्राबो बर' हारिनि थुनलाइ आफादखौहाय मान बावनानैहाय बर' रावजोंहाय बर' थुनलाइ आफादनि बर' रावा गेवलांथों होननानैहाय बोसोन होनायखौहाय मान बावनायखौ नुदों। खुलुमबाय। दिनै बर' थुनलाइ आफादनि गायसनथाइ सान आरो बे गायसनथाइ साननि बर' थुनलाइ आफाद आरो बर' रायजो राजानो जों RMC एबा रिलिजियास माइनरिटि काउन्सिल दा आंबो बे गायसनथाइ साननि गाहाम हामलायथि जासिहरबाय। बर' रावा गेवलांथों, बर' हारिया जय जाथों। थेंक इउ। आं मुस्रि अमिल सूत्रधर। आं UPPLनि क'क्राझार जिल्लानि नेहाथारि। दा दिनै 16 नभेम्बर, बे 16 नभेम्बर खालि आं बर' साहित्य सभानि दैदेनगिरि बिथांमोननो आरो बर' रायजो राजाफोरनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायथिखौ बावहरबाय। आसा खालामो फैबाय थानाय समाव बे बर' साहित्य सभाया गावनि हारिनि थाखाय, बर' रायजो राजाफोरनि थाखाय मोजां मोजां खामानि मावलांबाय थानो हायो, बेखौनो आं मिजिंथिबाय। बर' राव गेवलांथों, गोजोन्थों। खुलुमबाय। आं माधव चन्द्र छेत्री, MCLA
UPPL दलनि जेनेरेल सेक्रेटारि दिनै बर' साहित्य सभानि जोनोम सान बे जोनोम सानाव आं बर' साहित्य सभानि गासिबो सोद्रोमाफोरसिम लोगोसे शहीदफोरसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आंनि UPPL दलनिफ्राय लोगोसे BTR सरकारनिफ्राय माने गाहाय हामलायनाय बावहरबाय। आं आसा खालामो बर' साहित्य सभाया फैबाय थानाय समाव समाजनि बा हारिनि मोजां मोजां खामानि मावनो हाथों, बर' रावा गेवलांथों, गोजोन्थों। आंनि मुङा मुर्शिदा बेगम। दिनै बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सान। बे गोथार जोनोम सानाव बर' साहित्य सभानि गासै बिबानगिरि, दैदेनगिरि, सोद्रोमाफोर आरो रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाय हामलायनाय जासिहरबाय। बर' राव गेवलांथों, गोजोन्थों। आंनि मुङा मुस्रिमा मारियाम टप, लोगो आफादगिरि आइजो गांखं UPPL। दिनै 14 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि 72थि गोथार गायसनथाय सानाव गासै बर' सुबुं माहारिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोथार हामलायथि बावहरबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। आं मुस्लिम इस्लाम तामुलपुर जिल्ला UPPL दलनि गाहाय नेहाथारि। दिनै 14 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान। आं बयनिसिमबो गाहाम हामलायनाय हरबाय। नाथाय बर'निनो दैदेनगिरिफ्रा बेखौहाय मान बावनो रोङाखै। बेनिखायनो बर' हारिया दासिमबो गोरोबलायनो रोङाखै रायजोफोर। जानो हागौ अपोजिशन पार्टीनि माखासे दैदेनगिरिफ्रा बे थुनलाइ आफादनि जोनोम सानखौहाय आबसु आरो UPPL निसो होननानै साननांगौ। जानो हागौ बिथांमोना बेखौहाय बर' हारिनि थाखाय गनाया। आरो जोङो बुंनो थाङोब्ला बियो जुदि थुनलाइ आफादा जोनोम जायामोनब्ला जोंनि बर' हारिया दासिमहालागै बेसेखिनियावहाय दावगाबोनो हानाय नङा।